टाइगार इज बैक मेक बड'लेण्ड ग्रेट अगेन बे स्ल'गानखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामनानै बारहोहोबाय आरो बावगारबोलांबाय जानो हागौ। नाथाय बे बाराव फिन आरोबाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फिन आरोबाव राजाफोरखौ जोंखौ नोंथांमोनखौ गोसोखांहोफिनदों। नंगौ बे समाव गोबांनो बावगारबाय जानो हागौ बिटिसिनि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै बिपिएफनि गोबां आगसि आगदानि दैदेनगिरिफ्रा कास्टम बसुमतारी बिथांनिफ्राय लानानै गोबां बिपिएफनि एबा हाग्रामा महिलारिनि आगसि आगदानि दैदेनगिरिफ्रा बे समाव टाइगार इज बैक होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों स्ल'गान होदोंमोन। लोगोसे मेक बड'लेण्ड ग्रेट अगेन होननानै बे स्ल'गानखौ होदोंमोन। बेखौ लानानैनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों लिरनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा लिरदों पपुलार पलिटिकल स्ल'गान अफ बिटिसि Tiger is back. Make Bodoland great again. Where is the toothless tiger hiding to protect our identity at the crisis of our community? होननानै बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फिन आरोबाव रायजो राजाफोरखौ जा नोंथांमोना बावगारनानै थांदोंमोन टाइगार इज बैक होननाय स्ल'गानखौ बेखौ फिन आरोबाव बिथाङा गोसोआव एबा गोसोखांफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा लिरबावदों राजखान्थिनि सार्थआव बर' हारिखौ बावगारलांनाय माने आहम सेनापति बदन चन्द्र बरफुकना मानफोरखौ लिंना लाबोनानै गावनि हारिखौ फोजोबस्रांनाय बायदि एखे। दिनैनि मुलुग सोलोंसालि आरो कलेज फरायनाय फरायसा फरायसुलिफोरा एबसुनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिएफबिनि सोमावसारनायखौ थोंजोङै नुवाखै। दिनै बिसोरो गोदान जावरिखांनायजों गावसोरनि इयुन आरो रैखाथिखौ लाना सांग्रां। जों बयबो मददसो खालामनांगौ। नाथाय बेबायदि थासारियाव दै दाहारनि उल्था सोरबा थाबायोब्ला बुखार जानोबो हागौ होनना बुंदों। बुखार जानोबो हागौ। आथिखालनि सोमावसारनाय जा जेन जेडनि सोमावसारनाय बे जेन जेडनि सोमावसारनायाव जुदि सोरबा बिनि बेरेखा गसङोब्ला बुखार जानोबो हागौ होननानै बे समाव बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेजों लोगोसे आरोबाव लिरबावदों राजखान्थिनि सार्थाव जायफोर बिमा बिफाया सिरै दं हेंथा खालामदों बिसोरो हर गेजेराव सिरि मोनोब्ला गावनि गथ'नि इयुनखौ सान माबायदि जाहैगोन बिसोरनि इयुना। सोमावसारनाया दाबो एबा दानो जोबाखै। जै बर' हारिनि बुहुमनि बर'फोर खौसे जा। बे बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे समाव हमदांनो हायोदि आथिखालनि जा जेन जेडनि सोमावसारनाय जा अल बड' जेन जेडनि सोमावसारनाय एबा अल ट्राइबेल जेन जेडनि सोमावसारनाय बे सोमावसारनाया बड'लेण्डआवल' गोहोम गोग्लैदों बे नङा। जेन जेडनि सोमावसारनाया बड'लेण्डनिफ्राय लानानै दिल्लीसिम बे समाव गोहोम गोग्लैनायखौ नुना मोननाय जादों आरो बिनि हेंथायै सोरबा जुदि गसंथेयोब्ला जेन जेडनि सोमावसारनायाव बुखार जानोबो हागौ बियो रोखा। दानिया फैदो बिदिब्ला दिपेन बर' बिथाङा पलिटिकेलनि मोनसे स्ल'गान टाइगार इज बैक होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों जावरिखांदोंमोन। मेक बड'लेण्ड ग्रेट अगेन होननानै स्ल'गाननि गेजेरजों गोबां जावरिखांदोंमोन। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों जों एबा माबायदि लिरलांदों बेखौ रोखा रोखा डिसप्लेनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि।